हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायना लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय दाखालि आं बावैसो मोनसे साख्रिनि नटिफिकेसन होदोंमोन। दानि बे साख्रिनि नटिफिकेसना दिनै अनलाइन जाबाय। नोंथांमोना बेखौ जायफोरनाखि इन्टारेस्टेड, जायफोरनाखि बेखौहाय अनलाइन खालामनो नेनानै दङ, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बे साख्रिनि नटिफिकेसनखौ जायफोरा नुवाखै, नोंथांमोना बे आइ बाटनाव क्लिक खालाम, अब्ला नोंथांमोना बेखौहाय नुगोन। आरो नङाब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै आंनि लिंक होनाय दङ, बे लिंकआव नोंथांमोना नायदो, अब्लानो बे आंनि दाख्लैनि साख्रिनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना बेहाय नुगोन। दानिया बेखौ जायफोरनाखि एप्लाइ खालामनो गोसो, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गावबागाव जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै www.slprbassam.in बेबायदि सार्च खालामबानो नोंथांमोना बेबायदि पेजाव नोंथांमोना फैगोन। आरो नङाबा नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थां, ओमफ्राय बाहाय मोनसे लिंक मोनगोन, बे लिंकआव नोंथांमोना क्लिक खालाम, अब्लानो नोंथांमोना बेबायदि पेजाव फैगोन। दानिया बेखौ जायफोरनाखि एप्लाइ खालामनो गोसो, नोंथांमोना बेखौहाय नायदो। बाहाय माखासे नैबे दङ, एडभार्टाइज होनाय दङ, नैबे एडभार्टाइज नैबे लेफ्ट साइडआवहाय मोनसे एडभार्टाइज होनाय दङ। जेब्लानाखि बे एडभार्टाइजखौ नुवाखै, नोंथांमोना बे एडभार्टाइजखौ डाउनलड खालामना नायगिरनो हागोन। नैबे एडभार्टाइजआव नोंथांमोना खनसे क्लिक खालाम, अब्लानो बियो डाउनलड जागोन। बेनिफ्राय जेब्लानाखि बेखौ एप्लाइ खालामनो गोसो, नोंथांमोना एप्लाइ खालामनोसैबा नैबे एप्लाइ हियरआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला एप्लाइ हियरआव खनसे क्लिक खालामगोन, अब्ला नोंथांमोननियाव मोनसे पेज खेंगोन। बाहाय बेबायदि मोनसे पेज खेंबायनो, बाहाय दं माखासे इन्सट्राक्सन। दायो बाहाय माखासे इन्सट्राक्सन होनायफोर दङ, नोंथांमोना बाहाय नायनो हागोन। स्टेप बाय स्टेप दङ, बाहायनो स्टेप बाय स्टेप फल'फोर नोंथांमोना खालामनो हागोन। बाहायो नोंथांमोना जायफोरनाखि एप्लाइ खालामगोन, नोंथांमोना बेखौ नायदो। आं दानो बेखौ सर्टै आं दिनैनिफ्रायखौ बुंनोसै। बेनिफ्राय दङ फट' साइज। फट'आ जानांगोन नों 1 जानुवारियाव लानाय जानांगोन। बिनिफ्राय फट'नि बेकग्राउन्डआ जानांगोन वाइट जानांगोन होनदों बाहायनि। ओमफ्राय बाहाय फट'नि माखासे रेसुलेसनफोर होनाय दं, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे दङ सिगनेचार। सिगनेचारा जानांगोन नोंनि बै सिगनेचारनि फाउन्टेना जानांगोन ब्लेक नङाबा डार्क ब्लु जानांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय वाइट पेपाराव सिगनेचार जानांगोन। बिनिफ्राय डकुमेन्टसफोर आपल'ड खालामनांगौ दं, नै एडमिट कार्ड, कास्ट सार्टिफिकेट, ओमफ्राय बिदिनो माबा SSLCनि सार्टिफिकेट, बिनिफ्राय एज प्रुफनि थाखाय आरो बिनिफ्राय मार्कशिटफोर दङ नै, ओमफ्राय बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट, बिनिफ्राय हमगार्डफोरा जुदि नोङो हमगार्ड मावनानै नोंनावहाय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बेखौ होफानांगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आदार रिलेटिभ डकुमेन्टसफोर बिगोन। दायोहाय नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबा जाबाय, भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ नुलांगोन। बेजों लोगोसे बाहाय होनाय दङ नै, नोंथांमोना जायखिजाया मोनसे डकुमेन्टस आपल'ड खालामोब्लानो नोंथांमोना बाहाय गावबा गावनि सिगनेचारखौ होफानांगोन, सेल्फ एटास्टेड होफानांगोन। बेनिफ्राय बिनि फट'नि साइजआ जानांगोन 100 KB जानांगोन। आरो 100 KBनिफ्राय 250 KBनि गेजेराव बे फट'आ जानांगोन। आरो जुदि नोंथांमोना बे फट' खमायनायखौ जुदि नोंथांमोना मारै MBनिफ्राय KBआव बानायो बेखौ जुदि नोंथांमोना रोङाब्ला, अब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थां, अब्ला नोंथांमोना बे मोनसे लिंक मोनगोन माबोरैहाय बानायो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बे फट'नि MBखौहाय नोंथांमोना KBआव लाबोनो हागोन। स' लोगोफोर, आङो दा बेखौहाय स्टेप बाय स्टेप फिलआप खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायलांदो। भिडिअ गोलाव जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोना बेखौ नायलांदो। भिडिअखौ जुदि नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला, अब्ला बेखौहाय गावबा गावनि मबाइलावनो नोंथांमोना गावबागाव बानायना लानो हागोन। दानो बाहाय दङ नै, ओरैहाय राइटथिंहाय दङ नै रेजिस्टार निउ केन्डिडेट्स दङ बाहाय। नैफ्राय दङ नै जायफोरनाखि बेखौहाय रेजिस्टार खालामखांबाय, नोंथांमोना जुदि एडमिटआ माला सफैगोन बा एडमिट डाउनलड खालामनो गोसोबा, नोंथांमोना नैबेहाय फन नाम्बार, बिनिफ्राय डेट अफ बार्थ बेखौहाय नोंथांमोना होबानो, ओमफ्राय होनानै नैबे लगइन होबानो, अब्लानो बियो नोंथांमोननि बै फर्मआ बियो गेंगोन। बिनिफ्राय जेब्लानाखि गोदानै रेजिस्टार खालामगोन, नोंथांमोना नैबे रेजिस्टार निउ केन्डिडेटआव नोंथांमोना क्लिक खालामदो। नैबे दङ नै फार्स्टआवनो फार्स्ट नेम, ओमफ्राय मिडिल नेम दंबा मिडिल नेमखौ होदो, बिनिफ्राय लास्ट नेम दं नैबेहाय, ओमफ्राय बिनिफ्राय फन नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय इमेल एड्रेस होदो, बिनिफ्राय EMP एक्सचेन्ज नाम्बार दङब्ला नोंथांमोना बेखौ होदो, ओमफ्राय जुदि गैयाबा बेखौ नाङा। बिनिफ्राय मेक्सिमाम क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना होदो। बिनिफ्राय नैबे दङ डु इउ हेभ हम गार्ड सार्टिफिकेट दङ। जुदि नोंथांमोनावहाय हम गार्डनि जुदि 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङबा, नोंथांमोना बाय येसखौ होदो। जुदि गैया, अब्ला बेवहाय न'खौ होदो। बिनिफ्राय दङ नैबे कास्ट दङ, बिनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बाय होदो। आं दानो बेखौहाय फिलआप खालामनो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै। दायो नोंथांमोना बाय नुनो हागोन, बाय आङो होबाय नै आंनि नामखौ बाय होबाय नेमावहाय, बिनिफ्राय लास्ट नेमावहाय आंनि टाइटेलखौ होबाय, बिनिफ्राय नैबे फन नाम्बारखौ आङो होबाय, बिनिफ्राय इमेल एड्रेस आङो होबाय नैबाय, बिनिफ्राय EMP एक्सचेन्ज नाम्बार आंनाव बे गैयैखाय आं बेखौ होआसै। बिनिफ्राय मेक्सिमाम क्वालिफिकेसन दं नैबाहाय। जुदि नोंथांमोना HS
साइन्स जुदिबा नोंथांमोना HS साइन्स होदो बेनिफ्राय HS जुदि नोंथांमोना आर्ट्स बा HS होदो बेनिफ्राय SSLC पास बा नोंथांमोनाबो SSLC होदो बेनिफ्राय नैबेहाय आंनावहाय जेबो हमगार्डनि एक्सपिरियेन्स गैखां दानो बाय न'खौ होबाय बेनिफ्राय कास्टखौ ST प्लेन होबाय बेनिफ्राय डेट अभारखौ आं दानो होबाय बिनि उनावहाय दानो बाय रेजिस्टारखौ खनसे क्लिक खालामनानै होनांसिगौ। जेब्ला नोंथांमोना रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोनाव माखासे कुइसनफोर फैगोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नैबे दङ डु इउ हेभ लाइट मटर बाइसाइकेल लाइसेन्स जुदि नोंथांमोनाव मटर साइकेलनि जुदि लाइसेन्स दङबा नोंथांमोना बाय येस होदो जुदि गैया नोंथांमोना बाय न'खौ होदो। बेनिफ्राय नैबे दङ नै माखासे मटर साइकेलनि जुदि नोंथांमोनाव सार्टिफिकेट दङबा ITI नि नोंथांमोना बाय येसखौ होदो ओमफ्राय जुदि गैया अब्ला नोंथांमोना बाय न'खौ होदो। बेनिफ्राय नैबे दङ मोनसेबाव ITI सार्टिफिकेट जुदि नोंथांमोनाव ITI सार्टिफिकेट दङ अब्ला नोंथांमोना बाय येसखौ होदो जुदि गैया अब्ला नोंथांमोना बाय न'खौ होदो। जेब्ला नोंथांमोना बाय गासिखौबो टिक मार्क होखांबाय अब्ला नोंथांमोना नैबे साबमिटआव खनसे क्लिक खालामनानै होदो। दानो बाहाय नोंथांमोननि मबाइलाव मोनसे OTP थांगोन बे OTPखौ नोंथांमोना नैबे होबानो जाबाय। जेब्ला OTP थांगोन अब्ला नोंथांमोना नैबे साबमिटआव खनसे क्लिक खालामनानै होबानो जागोन। बिनि उनावहाय दानो बेयो गासैबो फर्मआ दानो बे रेजिस्टार खालामनाय दानो बाय साक्सेसफुल जाबाय नोंथांमोना बाय नुनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय खनसे स्क्रिनशट खालामना ला उनावहाय नैबे एप्लिकेसन ID खौ नांगौ। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे प्रसिडआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला प्रसिडआव खनसे क्लिक खालामगोन अब्ला बाहाय स्टेप 1 स्टेप 2 स्टेप 3 स्टेप 4 स्टेप 5 स्टेप 6 सिम दङ। बेखौहाय नोंथांमोना स्टेप बाय स्टेप गासैखौबो फर्मखौ फिलआप खालामनांगोन। दानो बेखौ आं फर्मखौ फिलआप खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागोन नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दायो नैबे दङ नै सेलेक्ट पस्ट प्रिफारेन्स दङ बाहाय जुदि नोंथांमोना साइन्स होयो अब्ला बाहाय मोनबानि पस्ट फैयो दे बाहाय मोनबानि पस्ट फैयो जुदि नोंथांमोना साइन्स होयो बेनिफ्राय आर्ट्सआवहाय अनलि मोनसेल' पस्ट दङ। बेखौहाय होबाय आङो दानो आर्ट्स दंमोन ओंखायनो दानो बाय मोनसेल' फैदों। जुदि नैबे सिगाङाव जुदि नोंथांमोना HS खौ जुदि साइन्स होयोमोनब्ला अब्ला बाहाय दानो बाहाय पस्टआ नैबे प्रिफारेन्सआ मोनबा फैगौमोन। बिनिफ्राय जेब्ला नोंथांमोना बेखौ क्लिक खालामबाय अब्ला नोंथांमोना नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला सेभ एन्ड नेक्स्टआव क्लिक खालामखांबाय अब्ला नैबे स्टेप 2 फैबाय नै स्टेप 2 खौ दानो फिलआप खालामनांसिगौ। दानो बाहायो माखासे दहायनि आङो रेजिस्टार खालामनायाव जा होदोंमोन बे माखासे फैबाय। नैबे आंनि नाम फैबाय बिनिफ्राय जेन्डारखौ गावबागाव सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नैबे ST आ फैखाबाय बिनिफ्राय नेसनेलिटिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय रिजनखौ सेलेक्ट खालामदो गावबागावनि रिजनखौ होदो। बिनिफ्राय जुदि नोंथांमोना एडिसनेल फन नाम्बार जुदि होबावनो गोसो दंबा नोंथांमोना एडिसन फन नाम्बारखौबो नोंथांमोना बाय होनो हागोन आरो। बिनिफ्राय नैबे दं कन्टेक्ट इनफरमेसन दङ नैबे बाय पारमानेन्ट एड्रेस गावबागावनि पारमानेन्ट एड्रेसखौ होदो। बिनिफ्राय नैबे डिस्ट्रिक्ट गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना चइस खालामदो। बिनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ होदो। बिनिफ्राय पुलिस स्टेसन गावबागावनि पुलिस स्टेसनखौ होदो। बिनिफ्राय नैबे पिन कड गावबागावनि पिन क'डखौ बाय होदो। बिनिफ्राय नैबे दङ करेसपन्डेन्ट एड्रेस दङ जुदि नोंथांमोना बे गासिबो सेम टु सेम बा नोंथांमोना नैबे खनसे क्लिक खालामनानै होदो अब्लानो दानो बियो कपि जागोन आरो। बिनिफ्राय जेब्ला नोंथांमोना बेखौ गासिखौबो फिलआप खालामखांबाय अब्ला नोंथांमोना नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला सेभ एन्ड नेक्स्टआव खनसे क्लिक खालामगोन अब्ला दानो बाय स्टेप 3 नि फैबाय। दानो बाहाय दं एकाडेमिक क्वालिफिकेसन दङ बाहाय दङ डिपार्टमेन्ट गावबागावनि डिपार्टमेन्टखौ बाय क्लिक खालामनानै होदो आर्ट्स। बिनिफ्राय नैबे दङ कलेज नेम गावबागावनि कलेज नेम नोंथांमोना बबे कलेजाव हाबामोन बे गावबागावनि कलेज नेमखौ बाय होदो। बिनिफ्राय दङ बाय पार्सेन्टेज नोंथांमोना बाहायो पार्सेन्टखौ बेसेबां मोना बेखौहाय नोंथांमोना बाय होदो। HS आव बेसेबां पार्सेन्ट मोना बेखौहाय नोंथांमोना बाय होदो। बेनिफ्राय नैबे दङ नै इक'नमिकेलि उइकार सेक्सन सार्टिफिकेट जुदि नोंथांमोनाव EWS सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना येसखौ होदो जुदि गैया अब्ला नोंथांमोना बाय न'खौ होदो। बिनिफ्राय नैबे सेभआव खनसे क्लिक खालामनानै होदो। बिनिफ्राय दानो नैबे दङ स्टेप 3
बेनिफ्राय दङ नैबे स्टेप 3 आव एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस दङ। दानो बाहायो सोंदों जुदि नोंथांमोनाव एनसिसि दङ अब्ला नोंथांमोना येसखौ होदो। येसखौ होखांनायनि उनावहाय नोंथांमोना बाहायो गावबा गावनि एनसिसि सार्टिफिकेटखौ क्लिक खालामनानै होदो। बिनिफ्राय नैबेहाय गावबा गावनि बे एनसिसिखौ फट' खेबनानै नोंथांमोना बाहायो नैबे ब्राउजाव खनसे क्लिक खालामनानै नोंथांमोना गावबा गावनि बै डकुमेन्ट्सखौ सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बाहाय आपल'ड खालामनांगौ। जुदि नोंथांमोनाव एनसिसि सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथांमोना बाहाय न'खौहाय क्लिक खालामनानै होदो। दाना नैबेहाय दङ डु इउ हेभ हम गार्ड सार्टिफिकेट। जुदि नोंथांमोनाव हम गार्डनि जुदि सार्टिफिकेट दङब्ला अब्ला नोंथांमोना येसखौ होदो। ओमफ्राय दहायनि बायदि गावबा गावनि हम गार्डनि सार्टिफिकेटआ माबायदि टाइपनि नोंथांमोना बागै सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नैबे ब्राउजाव थुनानै नोंथांमोना बेखौहाय आपल'ड खालामदो। जुदि नोंथांमोनावहाय हम गार्डनि जुदि जेबो सार्टिफिकेट गैया अब्ला नोंथांमोना बाहाय न'खौहाय क्लिक खालामनानै होदो। दाना नैबेहाय दङ स्पर्ट्सनि जुदि नोंथांमोनाव सार्टिफिकेट दङब्ला अब्ला नोंथांमोना येसखौ होदो। बिनिफ्राय मा टाइपनि जुदि नोंथांमोनावहाय स्पर्ट्सनि सार्टिफिकेट दङ अब्ला नोंथांमोना बेखौहाय सेलेक्ट खालामनानै होदो। ओमफ्रायो नैबे ब्राउजाव नोंथांमोननि बे सार्टिफिकेटखौ खेबनानै आपल'ड खालामदो। बेखौबो सेम टु सेम। बिनिफ्राय जुदि गैया अब्ला नोंथांमोना बे न'खौहाय होनो हागोन आरो। बेनिफ्राय नैबे दङ कम्पिउटार सार्टिफिकेट। जुदि नोंथांमोना जुदि कम्पिउटार कर्स लानायब्ला नोंथांमोना बाय येसखौ होदो। बिनिफ्राय जुदि नोंथांमोना कम्पिउटार कर्स लानाय गैया अब्ला नोंथांमोना बाय न'खौ होनो हागोन आरो। जुदि कम्पिउटार कर्स लानाय अब्ला नोंथांमोना गावबा गावनि कर्सखौ नोंथांमोना बाय सेलेक्ट खालामदो। बाहाय दङ MCA दङ, BCA दङ, ओमफ्राय 2 इयार्स डिप्ल'मा दङ, ओमफ्राय 1 इयार्सनि डिप्ल'मा दङ, ओमफ्राय बिनिफ्राय 6 मान्थ्सनि सार्टिफिकेट इन कम्पिउटार दङ। नोंथांमोना माखौ लादों नोंथांमोना बाय सेलेक्ट खालामनानै होदो। आं दानो 6 मान्थनिखौ होबाय। बिनिफ्राय नैबे ब्राउजाव खनसे क्लिक खालामदो। बिनिफ्राय नैबे फाइल्सआव खनसे क्लिक खालामदो। ओमफ्राय बिनिफ्राय गावबा गावनि बै डाउनलड खालामनायखौ नोंथांमोना बेखौहाय आपल'ड खालामदो। आङो बेखौहाय अलरेडि दानो बेखौहाय JPG बानायना दोनखाबाय 90 KB। दानो आं बेखौ आपल'ड खालामनोसै। बिनिफ्राय नैबे सेभआव खनसे क्लिक खालामदो। आपल'डिं जाबाय। दानो बेयो आपल'ड जाबाय आरो नोंथांमोना बेखौ नायनो गोसोबा नैबे भिउआव खनसे क्लिक खालामनो हागोन ओमफ्राय नायफिननो हागोन आरो। बिनिफ्राय जुदि सोलायनो गोसोब्ला अब्ला नोंथांमोना नैबे सेन्सआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला नोंथांमोना बे गासिबो जाजोब्बाय अब्ला नोंथांमोना नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला सेभ एन्ड नेक्स्टआव खनसे क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना नैबे स्टेप 5आव थांगोन। स्टेप 5आव मा बिदों नोंथांमोना बाय नायनो हागोन। आपल'ड डकुमेन्ट्स दङ नै बाहायो। नोंथांमोना गोसोआव लाखि मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ बाहायो एज प्रुफ। बिनिफ्राय क्वालिफिकेसना जानो नांगोन जेनेबा HSनि गावबा गावनि मार्कशिट नङाबा बर्थ सार्टिफिकेट जानांगोन। बिनिफ्राय फट', बिनिफ्राय सिगनेचार, बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट जानांगोन आरो। नोंथांमोना नैबे कास्ट सार्टिफिकेट ओमफ्राय नैबे फट' ओमफ्राय क्वालिफिकेसन एज प्रुफ नोंथांमोना बाय गावबा गावनि सेल्फ सिगनेचारखौ नोंथांमोना बाहायो होनांगोन आरो। दायो आङो गासैखौबो आपल'ड खालामजोब्बाय डकुमेन्ट्सखौ एज प्रुफनि थाखाय आङो दानो माबानि मेट्रिकनि एडमिट कार्डखौ आङो आपल'ड खालामबाय। बिनिफ्राय नैबे दङ डकुमेन्ट्स टाइप। बिनिफ्राय क्वालिफिकेसननि थाखाय आङो दानो HSनि आङो बै माबाखौहाय मार्कशिटखौ आं आपल'ड खालामबाय। बिनिफ्राय दङ बाहाय नैबे फट'खौ आङो दानो आपल'ड खालामबाय। बिनिफ्राय सिगनेचार आङो आपल'ड खालामबाय। बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट आपल'ड खालामबाय। दानो बेखौ आपल'ड खालामजोबखांनायनि उनावहाय दानो नैबे 7 प्रिभिउ खनसे क्लिक खालामनानै होदो। जेब्ला दानो 7 प्रिभिउ क्लिक खालामनाय लोगो लोगो दानो बाय स्टेप 6आव फैबाय अब्ला दानो बाय प्रिभिउ फैबाय। नोंथांमोना बाय गासैखौबो गावबा गावनि फर्मखौहाय नोंथांमोना खनसे मोजाङै चेक खालामजोबदो। नोंथांमोननि फर्म फिलआप खालामनाय अबावबाफोर जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोना बाय गासैखौबो नायफिनजोबदो। ओमफ्राय जुदि नोंथांमोनाव मिस्टेक जादों अब्ला नोंथांमोना नैबे इडिटआव खनसे क्लिक खालामनानै नोंथांमोना गावबा गावनि बे मिस्टेक जानायफोरखौ नोंथांमोना बाहायो कारेक्सन खालामना लानो हागोन। बिनिफ्राय गासैबो जुदि नोंथांमोननि बे फर्म फिलआप खालामनाया जुदि गासैबो जाजोब्बाय अब्ला नोंथांमोना नैबेहाय साबमिटआव खनसे क्लिक खालामनानै होदो। अब्लानो नोंथांमोननि फर्मआ दानो फाइनाल साबमिट जासिगोन आरो। दाना आङो बाय नैबे साबमिटआव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। नैबे फाइनाल साबमिट। जेब्ला फाइनाल साबमिटआव क्लिक खालामगोन अब्ला दानो नोंथांमोननियाव बेबायदि मोनसे पेज खेंगोन आरो। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेखौहाय एप्लिकेसन फर्मखौहाय नोंथांमोना डाउनलड खालामना लादो। बेनिफ्राय नैबे एप्लिकेसन फर्मखौ जुदि नोंथांमोना डाउनलड खालामनोबा अब्ला नोंथांमोना नैबेहाय डाउनलडआव खनसे क्लिक खालामनानै होदो। अब्लानो दानो बियो बाहायो PDF बियो डाउनलड जागोन आरो बेबायदि फर्म खेंगोन। अब्ला नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो।
स' लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानाखि इन्टारेस्टेड नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लानो हागोन। बिनि अपेनिं डेटआ जादों 25/2/2020 बिनिफ्राय क्लसिं डेटआ जागोन 15/03/2020 बेसिम थागोन मार्चनि 15सिम थागोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बाहाय फैसा थाइसेबो सालान दाननो नाङा। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ फ्रियावनो बे फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनो हागोन आरो जायफोरनाखि इन्टारेस्टेड नोंथांमोना बेखौ थाबैनो एप्लाइ खालामदो। स्टेप बाय स्टेप आं दानि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोखाबाय आरो जुदि नोंथांमोना माबाफोर जुदि कनफिउस जाबावदोंब्ला अब्ला नोंथांमोना आंखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो दानो बाहाय माखासे भिडिअनि डिसक्रिपसन आंनि ससियेल मिडियानि माखासे लिंकफोर होनाय दङ। अब्ला नोंथांमोना बाहाय लिंकआव थांनानै नोंथांमोना आंजोंहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नङाब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानैब्लाबो नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो आं दानो बाहाय नोंथांमोननि गासैबो डाउट्सफोर जानायफोरखौ दानो आं क्लियार खालामनो नाजागोन। स' लोगोफोर जायफोरनाखि आंनि चेनेलाव गोदान अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो जाहाथे आङो नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो माखासे मोजां जब्सफोरनि आपडेटफोरखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हानाय बायदि आरो स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै। स' उननि भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन। बाय बाय लोगोफोर।